थासारिया जोबोर मोजां जोङो दिनैहाय बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा फैनो गोनां दंमोन नाथाय जोंनि बयनिबो अनजाथाव सिबिजाथाव जोंनि मेथाइ खनगिरि फावखुंगुर रुंसारि जोंहा जुबिन गार्गनि जितु थैनायनि खौराङा जोंखौ बयखौबो दुखु जाहोदों दा बेखायनो प्रमद बर' सारा बेवहाय बे प्रग्रामाव बाहागो लायाखिसै दा बेवहाय रायजो राजाफ्रा दिनै रोजा रोजा दिनै बेवहाय बाहागो लादों आरो बे बाहागो लानायानो थासारिखौ सोलायहोबाय 22 सेप्तेम्बरनि जानो गोनां बिसायख'थियाव केवल इउपिपिएलनिल' थासारि बेवहाय 26 नं दरंगाजुलियाव इउपिपिएल बेवहाय आरो कुनु बिदि मा होनना बुंदों गुबुननि राजखान्थि हान्जा गैया बेयाव इउपिपिएलनि देरहासारनाया 100% फाइनाल रायजो राजाफोरखौ नोंथाङा दिनै जोबथा बिसायख'थि फोसाबदों रायजो राजाफोरखौ आं खावलायनो सानो ओनसोलनि जौगानायनि थाखाय ओनसोलनि गोजोननि थाखाय आरो जोंनि गथ' गथायफोरनि इयुननि मोजां फिउचारनि थाखाय जोङो इउपिपिएलनो 22 खालाराव बयबो भट होनांगौ आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो बिथाङा बिथांनियाव थागोन आं आंनियाव दं आंजों रायजो राजा दं गुबुन गुबुन हारि माहारि दं दा बे गुबुन गुबुन ओरैनो देरहानो होननाथ' देरहानो लानो हाया किन्तु गुबुन गुबुन हारि माहारिनि जि सापर्ट बै सापर्टआनो आंखौ दिनै आवगायहोदों आरो बिथांमोननि सापर्टआनो दिनै आंनि देरहानायखौ रोखा खालामदों दा बेखायनो बेवहाय थानाय जि 26टा जाति जनगोष्ठी दङ दिनै बयबो खौसेयै बुंदों इउपिपिएलनो जों एबार भट होगोन गोजोननि थाखाय खौसेथिनि थाखाय आरो जोंनि माखासे मोन्थायफोरखौ मावफुंजोबनो थाखाय गावनिया जेब्लायबो गावनिखा दा बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फोसावदों फैदों होननानै आंबो खोनादों नाथाय गुबुनफोरा दिनैनिफ्राय बिसोर गैला आरो बिथांमोना गुबुननिफ्राय फैनाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ओनसोलनि जेबो खोथा बुजिया बे ओनसोलाव मा जादों मा जायाखै बे ओनसोलनि गांनाय उखैनाय जेबो बेखौ बुजिया बेखायनो जों इउपिपिएलनिफ्राय गुबुननिफ्राय जोंहा बेवहाय फोसावदिंनाय गैया जोंहा चिफ बिथाङा खेबसे फैदों आरो गुबुन गुबुन बेबायदि दैदेनगिरिफोर फैयाखै जों गासैबो लकेल खारन गावनियानो मोजाङै बुजिगोन जों बुजिनांग्रोगोन दरंगाजुलिनि दैदेनगिरिफोरा मोजां बुजिनांग्रोगोन दरंगाजुलिखौ बेखायनो जोङो दिनै बुजिनानै फोसावदिंदों आरो बेयावनो दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों आरो मोनसेल' खोथा एबार जलेन दैमारि इउपिपिएल ट्रेक्टर 100% देरहागोन 22 तारिखे নিৰ্বাচনৰ আজি অন্তিম প্ৰচাৰ দিন এই প্ৰচাৰ দিন আমাৰ 3 দিন আগতে ধাৰ্য কৰা হৈছিল কিন্তু যোৱাকালি অসমবাসীৰ বাবে অতিকৈ দুখৰ খবৰ আহি গ'ল আমাৰ মৰমৰ আমাৰ শ্ৰদ্ধাৰ আমাৰ সন্মানীয় বিশ্ব আমাৰ প্ৰতিষ্ঠিত গায়ক জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াৰ যোৱাকালিৰ যি মৃত্যুৰ আকস্মিক মৃত্যুৰ যি খবৰে আমাক মৰ্মান্তিত কৰিছে তথাপিও যেটো ফিক্স হৈ থকা কাৰ্যসূচীৰ কাৰণে আজি আমি ৰাইজক ইয়াত আমন্ত্ৰণ কৰিব লগা হৈছে আৰু ইয়াত প্ৰথম কাৰ্যসূচী হিচাপে আমি প্ৰয়াত জুবিন গাৰ্গৰ প্ৰতিচ্ছবিত আমি মাল্যাৰ্পণ কৰিছোঁ শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাইছোঁ আৰু আমি দৰংগাজুলি বাকীয়ে সদায় আমি জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াৰ পৰিয়ালৰ লগত সদায় থিয় হ'ম আৰু তেখেতৰ দুখৰ সময়ত মই সমভাগী হৈছোঁ তো আজি 22 তাৰিখৰ যি নিৰ্বাচনৰ আজি অন্তিম যি প্ৰচাৰ এই প্ৰচাৰত আমাৰ হাজাৰ হাজাৰ ৰাইজে ইয়াত নিজে নিজে উপস্থিত হৈছে নিজে নিজে আহিছে কষ্ট কৰি আহিছে খোজকাঢ়ি আহিছে কোনোবাই গাড়ীত আহিছে আৰু এই আজিৰ উপস্থিতিয়ে প্ৰমাণ কৰিলে যে 22 তাৰিখত ইয়াৰ ইউপিপিএলৰ জয় নিশ্চিত আৰু এই জয়ে কেৱল ইউপিপিএলৰ কাৰণে নহয় কিন্তু 26 নং দৰংগাজুলি ৰাইজৰ জয় ইয়াত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ জয় ইয়াত বসবাস কৰা বিভিন্ন ইয়াত থকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিখিনি বাস্তৱ মুখত নিজৰ অধিকাৰৰ জয় শান্তিৰ জয় বুলি মই ক'ব বিচাৰিছোঁ গতিকে আমি 22 তাৰিখে সকলোৱে ট্ৰেক্টৰ ছবিত ভোট দিয়াৰ কাৰণে অপেক্ষা মাত্ৰ কৰি আছে